हेल' लोगोफोर आं आंनि दैमारि चेनेलाव नोंथांखौ गासिखौबो बरायग्रोनानै लाबाय। आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। भिडिअआनो जाहैबाय जोंहा बैनाया दखान गोदान खुलिदों। बे दखान गोदाननि नोंथांमोननो देखायनो थाखाय आंबो भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। बे आंना बैनाया शपिं हल खुलिदों गोदान। बाहाय जानाय लोंनाय देलायग्रा बहुद रोखोमनि नाना रोखोमनि बुस्थु मोनो। नोंथांमोना फैनानै लांफैनो हागोन। बे जाहैबाय आर&बि रड क'क्राझार। फैनानै मेनलि बेयो आर&बि रड क'क्राझार ना। बे हस्पिटाल रडनिफ्राय सानजा ससे दावखोनानै मथा मथि 100-150 मिटारसो गोलाव सानजाहा ससे दावखोनानै लामानि खोला साइडजों जायो बियो, मेन लामानि खोलाजों मोनसे बिल्डिं गोदान दङ। बे बिल्डिं गोदानावनो बे शपिं हला। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै सोरबा शपिं खालामनांगौ दंबा शपिं खालामफैनो हागोन। मोजां मोजां माल दङ। जाग्रा लोंग्रा देलायग्रा थाव अनेक रोखोमनि दङ आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो नुनो मोनगोन जे मा मा बुस्थु दङ। बिथांमोनहा बायनो नागिरदों, जिनिस नायगासिनो। आसारजों लोगोसे बिदिनो साफुन, थाव, मेरला रोखोमनि आइटेम दङ आरो आसार थासार दंजोबथारो नै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाजोबजासिम। भिडिअखौ नायनानै नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, लाइक, शेयार, कमेन्ट। दखाना गोदान दिनैसो अपेनिं खालामदों बेखौ। दिनै 8 तारिख फुंनि 7टासोआव अपेनिं खालामनाय जादों बे दखानखौ। आसा खालामनाय थाबाय नोंथांमोना गासिबो अननानै बे शपिं हल गोदानाव